नोंथांमोना लामा सामायाव मोसौ बोरमा खायो नामा? बिब्दिब्ला बे खौरांखौ नुनायनि उनाव सांग्रां जादो। जुदि न'नि मोसौ मैसो बोरमाफोरखौ लामा सामायाव खायोब्ला बेबारनिफ्राय मोसौ बोरमानि बिगोमाफोरा जुरिमाना होनांसिगोन। मानोना मोसौ बोरमाफोरखौ लामा सामायाव खानायनि जाउनाव गोबां गारिफोरा जाब्रबथाय जानानै सुबुंनि जिउ खहा जानो गोनां जाबोदों। लामा सामायाव मोसौ बोरमा खानायखौ लानानै बे बाराव सरकारा गोख्रों आयेन दानानै होदों। जुदि लामा सामायाव बेबायदि मोसौ बोरमा खायो अब्ला जाब्रबथाय जायो अब्लानिया मोसौ बोरमानि बिगोमाया गेदेर जुरिमाना होनांगौ जागोन। बे समाव फिन फोरमायबावोदि मोसौ आरो बोरमा बिगोमाफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां। मोसौ आरो बोरमा फिग्राफोरा माखासे नेमखान्थिफोरखौ गनायनानै लाथारनांगोन। जायफोरनाव मोसौ आरो बोरमा दं बैसोरो माबायदि जोथोन लानांगौ बेफोरनि सायाव माखासे फोसावथाय होदों। माहारियारि राजा लामा सेराव मोसौ आरो बोरमा खाना दोनोब्ला मोसौ बोरमाजों लोगोसे बिगोमाफोरखौ साजा होनाय जागोन। लोगोसे मोसौ आरो बोरमा बिगोमाफोरा गिदिर जुरिमाना होनांगोन। गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसन आरो गामि पन्चायतआ गोख्रों राहा लानाय जागोन। कामरुप मेट्रपलिटान जिल्ला लामा रैखाथि आफादनि मोनसे गोनांथार सावरायमेल। मोसौ आरो बोरमा बिगोमाफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां। जुदि माहारियारि राजा लामायाव मोसौ आरो बोरमा गना थानाय नुयोब्लाबो खुंथाय गोहोआव थानाया बिगोमाखौ साजा होनाय जागोन। जों गोबां नुनो मोनोदि मोसौ बोरमानि थाखायनो जाब्रबथाय जाबाय थानाय। जाहाथे मोसौ बोरमानि थाखाय हरखाब जाब्रबथाय जाया बेनि थाखायनो बे नेमखान्थिखौ फोसावदों। नोंथाङा मोसौ बोरमाखौ न'आव बा फोथाराव बा बबेबा लांदां जायगायाव खानो हागोन। नाथाय नोंथाङा बेफोरखौ थाबैनो बन्द खालामाबा साजा मोननो गोनां जागोन। जुदि नोंथाङा मोसौ बोरमाखौ नांफिनगौ जायो अब्ला जुरिमाना होनानैसो लायफिननो गोनां जागोन। नंगौ, नोंथाङा बैफोर नेमखान्थिफोरखौ गनायनानै लायाब्ला साजा मोननो गोनां जागोन। सेरफांगुरि बाजार श'रुमआ क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमआ 15 दिसेम्बरनिफ्राय 31 दिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमआ लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमआ आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एस्युड गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158722656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।